नों हामयांमोन बोसोर बाल'खा आं हायामोन दे 10 बोसोराव गाखोना 10 बोसोर निन बयस बोसोंखा बोसोराव गानानै 32 हामबाय सिनि खुमलुं पिपारामाटा कमिटिनि जत आदं रंनोथाय सिनि नगनु खुंगो हामबाय मारो ताम माने बरक मियासे जे जों जारख्लाय मोनसे इनफरमेशन दबाय बागै को हामबाय मारो सानान थांगे को काबसे वतसनि खुमलुं आमचानि कायसा धर्मदास पाराव आसे बिसि खदों मारो मै हामिया कलाजाक फियाबा बने रांखौ साख्रिनि बागै बस हाकनाय जगै मालिया आबुनि बागै सिमतिनि तिप्रामा थानि गै खक्सा खगनै जे मानसाक संसोबाला फैजा तै जेबो तंफमानि बा खाखामानि कखसे सिनि मुलुगाव बायदिनो खरबसा इन्डिया नि साख्रि खाय दंनाय ताकुक जाकब जेबरमा नसराम कामिनि बस आनो पक रहका हासिमन आंगो बाय कक सारायका बस हाका जे मानसा बसुबानाय नरकिनि आपर तथां फायगादि जतटुकु मानसा बसुबानाय हनै आनो साहरका ओंखाबन बागै सिनि ताकुक जाकब न हनै बेलेखौ खाका हाय हामबाय फरो आव सोंनाय लेखा नायनाय दि बिसोर बिनि सोंमनि बरि बयस एज 32 34 बाहाय जों नायनानै साव फियाबा आं आगि सिनिवो फियाबा ता आं सिनिसे मानलिया जे कन्डिसन न गय हमहाय गरै गरनो सों सुबाय मानगा सिनि बागै बेलायखौ काहाम खरसा साखानिया बिनि ताबुको गावनानै जानानै जरासि हाय साना थांगाय बुसासे अक्रासे क्लास 7 से परितंको आकनो आं मिटु खायनि मुसुमु आगिनि सिपम बर मुखुं सुगियानो बरनि बुसा अक्रा बोरै आगि आमनि टिउशन परिमानि फियाबा सराय बेलाय काहाम बेलाय टैलेंटेड बेलाय पुरा मानो बल सब समनि क्लासनि पोजीशन वानो तो आबो हायसराय रक्तिनि बिया गै काहाम सोंमु माया रखमनि कां आबुनि बागै आं हास्तेनि सिनि जत ताकु बिखरनो तामनो सानानि जोंथ नुबिनो दङ जतन खाका हामनि बिसिन दिखनो सुबालाय दंलायो फियाबा हायपना आं साना नायमोन बावसे जों गोबां मा सुबावन बिसिंगो बिनियावबा हायसिनि अरनि बुखु नि सुबा सुबु नाङै दङ आबुनि बागै जों बिनि थानिबो किसा माना सिगलायनाय जों तिब्रा मा थानिङै बिनि तो जों जने फक्सा खौनि खालाय किसा मिसा किसा रफाया जों नेक्स्ट सबो जों रफायनाय नेक्स्ट डे फाइफनाय थाइसिं मांसाय थांका सिनि सेंग्रा बदल सुबार होनाय आबुनि बागै बर्मा बेलायका हामबाय गते जों बिनि माइरु माइसा आको काथौखा फियाबा आं थाइसिं ताइकाइसा कक सानानै पगै थांका बरनि नुकुंगो बेलाय जोंजाल कतरमा तामनि माले सिनि ताकु बिरमनि सिनि ताकु बिरमनि नुकुंगो बिहि खानिया कलाजा तै बुमा बाहानिया मकल नुगिया तै बुफा बाहानो उसकनि सारकिसे सिगां थै थांका अब हायसु गियान तमन जरावसों बेलायखनो सुबाय मान लायका गसों बेलायखनो काहामुनाय आबुनि बागै आं जतन नरन पयो नर जतन सुबा फाजिनि थों जों तिब्रामा त तंनाय फियाबा जों जेसो नांमानि आबु जेहा कन्डिशन आसुक बारि जाक मन डॉक्टर तलांनानि बा बि ट्रिटमेंट खाजिनि बागै जों जत जे नांसाक जों तिब्रामा थासिबाबो सुबाय मांगला आबुनि बागै जों हास्तिनि लुकुरनो बां सानानि मुसुंगो जों किसा पजा हेल्प जाका माने जे नांसुक माने जों दैमा याफार जों किसा मिसा तोरनाय आबुनि लगे लगे नों आं जने किसा के लायका जों गोबां मा जागा सुबाय फेमाय कानो अरब सुबा खांगेन सिनि बागै बेलाय काहामुनाय बरनि नुकुंगो काहामुनाय बरनि बसाबोतिनि बागै काहामुनाय बरनि फेमिलिनि बागै काहामुनाय आसुनो जतन हाम हेंदर बक्सबो किसा का